रायजोफोर जोंना दिनै फिजिकेलि खामानि मावनाया जोबथा सान स्निथि सानाव आगान होबाय भिडिअखौ निफ्रायनो जागायबाय जों दायो गंसे न'खराव हाबबायानो मावजेनबाय नोंथांमोना उनथिंहाय नुदों जानो हागौ मा होनना बुंबावनो जोङो दिनै बेसेबां हायो फोसाबलांनांगोन न'खरखौहाय जोंहा 200 न'खर टारगेट खालामदों नालाय गासिबो 150टा मैयाजों लागै 7 दिनाव लागै 150 न'खरखौ जोङो फोसाबनो हाबाय दिनै जोङो सानसेयाव 50 न'खरखौहाय जोङो फोसाबनांगोन दायो स्टार्ट खालामबायानो गावबा गाव हानजा ग्रुपाहाय खामानियाव थांबाय जोंबो दायो खामानिखौ स्टार्ट खालामबायानो जोंनि सिखोना जोहोलाव हानजा ग्रुपआ दायो खामानिखौ स्टार्ट खालामबाय दे बिदिब्ला दिनैनि स्निथि साननि फिजिकेलि लास्ट जोबथा खामानिखौ मावजेननि आरो भिडिअखौबो जागायबाय नोंथांमोना नायलांबाय थादो दे नै दायो जोंहा स्निथि साननि जितु फार्स्ट न'खराव जों खामानि मावनाया आधा घन्टायावनो अलमस्ट कमप्लिट जाबाय नैरा जोब्बाय आदानि बोलोजों कमप्लिट जाबाय आदाया एसे डायलग होना हरदो बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा मोनथिनाय बायदि एसे गाव लाना हरलायनायाव मबाइलाव स्निथि सानाव नै खामानि मावनाया जोंना जोब्बायानोसै नै जोंनि मावनाय दांनाया सोलिगासिनो दसे समनि उनाव जोबसिगोन आधा घन्टायाव गंनै न' जोङो फोसाबबाय दा नैबे नैथि नाम्बाराव जोङो दङ बेखौ जोबनायनि लामायाव जोबनायनि लामायाव खिन्थु आदामोननि डायलग ओरैबायदि फानि माने गोसोआव मोजां नाङो आरो बिदि सानसे थाबावबाय जोंहा माने जेसेबां खामानि मावबाबो बिथांमोननि जितु डायलग होनाय माने मोजां नाङो आरो गोसोआव बोलो मोनो बिनि थाखायनो जोङो मावस्लुबजोबनो हादों नै हख'जोबदो बोरैया बेबायदि खामानि मावनायाव दाबो थानो नांगोन नङाबा खामानिखौ फोजोबनो हाया नालाय दे बिदिब्ला नायलांबाय खामानि जोबनायनि एबा न'खरनि अननाय आरो बेनो दादा আপোনাৰ নামটো কৈ দিয়কচোন ইয়াতে শ্ৰী জিতু চাংমাই জিতু চাংমাই না আমি যেটো কাম কৰিলে এইটো কেনেকা লাগিছে একদম পুৰা ধন্যবাদ দেই ইমান সহায় কৰি দিয়াৰ কাৰণে ঠিক আছে নিশ্চয় आरो गंसे न'खर जोङो खामानि मावनो फैलायबाय लकेसना बेनो जोंना नैरा हागारनाय जागोन नामा हागारनायानो एबारैबो गोरान खोमा हाया एसे मालिक ना কি নাম আছিলে মোৰ নাম থুলন থুলন কি सेटिया थुलन सेटियानि न'खराव जों दायो फैबाय हायासो गोरान जानो हागौ एंट्री हो गया बैटेलियंस लोग शुरू खालामबाय नैरा एसे गोरान हाया रायजोफोर आंनि अनजाथाव फलोवार्स नोंथांमोन दिनै जोंहा जितु स्निथि साननि जितु खामानि मावनाय बियो जोबनानै थांबाय जोङो मावस्लुबजोबनानै फैबाय जों गासै गंबा न'खरखौ जोङो दिनै फोसाबनानै फैनो हाबाय ओमफ्राय नोंथांमोना उनथिं नुदों जानो हागौ जों सानफ्रोमबो बे गारिखौ लांलाय फैलाय खालामबाय थानानै गोबां मैला जानानै दङ दिनै बेखौहाय जोङो सुदों
बेनिफ्राय नोंथांमोननो नैबे जोबनायनि गेजेरजों जोबसिगोन जा भिडिअआ दिनैनि जितु ब्लग लानाय जोङो सानफ्रोमबो बेयाव जितु जागायजेननायनिफ्राय बेयाव थाबाय जितु मानसिया एसे दुगैनांगौ मानांगौ नालाय जों बबे जायगायाव दुगैयो होमबा नै नोंथांमोना दिन्थिनो जोबोर गिदिर फुख्रि बियो जोङो रदय पुख्रि बे रदय पुख्रियावहाय सानफ्रोमबो जों बेवहायनो दुगैयो दे नै फंबाया जोंहा बोरिया दुगैगासिनो बोरिया ना बोरिया फंबायाबो जोंहा दुगैगासिनो दैयाबो मोजाङानो बोरिया गाथोन दङ बैथिंबो मोनसे गाथोन दङ बैथिंबो दङ रायजोफोर आंनि अनजाथाव फलोवार्स लोगो नोंथांमोन दिनैनि स्निथिनि जितु ब्लग भिडिअ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आरो गाबोन नेक्स्ट डेआव जों मा खामानि मावनाय जागोन बेखौ नोंथांमोन थाबैनो ब्लग लानानै फैगोन दे लोगोफोर बाय बाय